हे गाइस, गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गोथार आरो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आं दिनै दोंसे हार्ट फेन खन्थाइ लानानै फैलायबाय। बिथां महात्मा दैमारिनि सुजुनाय। बिथाङा खन्थाइखौ लिरदों अबथिरा जिउ गोमानांनाय रुंसारि बिमानि मुङै आरो खन्थाइखौ राव होदों आं प्रान्जय बसुमतारी। दे बिदिब्ला खन्थाइखौ जों जयैनो खोनासंलांदिनि। थारैनो खन्थाइया जोबोर मोजां जादों। आसा खालामो गासैबो मोजां मोनगोन होनना। खन्थाइनि मुं आइ। आयै, सानफेराखैमोन आं एम्बुलेन्सआव सानसे नोंखौ दोबथिंनो। दिनै हरखाब गोमोथाव सोमोनांथाव आयै। बबेनिफ्रायबा नुस्लाबा थिउ साबनानै लांबाय आयै नोंनि थोबथिंसे जिउ आत्माखौ। हायासै आयै नोंखौ लाखिनो, हांमा दाहाल' थाबाय आयै सुख'हायै नोंखौ सिबिनो। नोंखौ फंसे आइ होनना गाबज्रिनो मोनबायल' राव गैयै देहाखौ दोबथिंनो। हालाय हाफाय थांदोंमोन आं आयै गुबुन दाबसे गोजान जायगायाव, सिमांनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हायासै आं आयै। सिमांखौ नोंनि सेराव मोगथाङाव महर होनो, थेवबो नाजागोन आं आयै अराय नोंल' अनहरबाय था आयै। आंनि गोरोन्थिखौ निमाहा होना आयै, आरज गाबबाय आं गसाइनि सेराव नोंनि जिउ आत्मानि आलो गोजोनखौ हास्थायना। एसेनोसै नोंनि आंगो फिसा महात्मा दैमारि। जोबोर दुखुनांथाव आरो सोमोनांथाव बिथांनि सुजुनाय खन्थाइया। आसा खालामो नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो हागोनखौ। दे बिदिब्ला गोजोनथोंसै। थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ।